मा खालामनाय बुखुन दासन मा खालामनाय बुखुन दासन मादे फराव जाहावा जोंदो दा दुगैदै Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ. So दिनै बैसागोनि 1 तारिख. So जोङो न'आव दंफैयो. ओमफ्राय दिनै जोंहा 1 तारिखनि फुजा होयो नालाय मा मनाव सानो. ओमफ्राय दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. ओमफ्राय नै नानिया आर'नाइ लानांगो. आर'नाइखौ बिवाना उल्था होदो. आंबो आर'नाइ लायाखैलै बिवानखौनो लादो. दख'ना गानदों. आइमोथ' जगार खालामबाय आरो आङो बुट जुट सुजुनानै जगार खालामनानै होबाय. ओमफ्राय दायो बिसोरो साखिखौ जलायनो रेडि खालामगासिनो. बा लिंकि थेबलायनानै रेडि जाबाय. बाबु इदि फै बैसागोनि आर'नाइ होनोसै आं दिनै. Happy Bwisagu. Thomang lagi ni. Thomang thomang. Deh, kulum deh. मा खुलुम देलि Boren deh, mana? Tihan. Boren. Gupur deh, kerja boren deh, sah? Macam deh. हालां Salah nih. Tuh. Oh, जोंनि माबानो आइमोननो सबनोबो गिफ्ट लाबोदो. इबे आंनि नोंसागुमि आंनो लाना फैदो. इखो आं नुखांबाय. बाट नोंसोरनो दायो खिथिगोन आं. इबे आंनि ओमफ्राय इबे आइमुनि बाजै बाइनि बाबानि सबनिबो दों. दा होगोन. आगते साखि जलायनानै खुलुमना लाग्रोनि. ओमफ्राय दायो होगोन गिफ्टफोरखौ. ओमफ्राय नै इथिं आंनि गान लगायगासिनो. Stop खालामना दोनथ'दो. नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम. जाबाबो बुगादो. आर'नाइ लानो नागिरदोंनो ओमफ्राय बिमाया लानाङानायनि बुगादो. दा इखौ मानायनांगोन चक्लेट होनानै मानायनि. चक्लेट लाना फैदोंमोन आं इसोरनो. नैदो मानायथां. बाबुखौ इदो मानायथां. Light pun dah hantar. Chalo. बाबु Bukan ada. Nah. Kayak. Nah. Hey. Cutke. Happy Bwisagu Bwisagu ni nengno coklat. Ang Manja ya? Nah. Ya. Manja ya deh. Ja la mena babu. Sini dino bukan mena leh. Hai. Tay ang ni tay. Ile, saya sutki dah itu bukan deh. Is. Sutki? Tuh ini pada dah tuki alasnya. Tak sedu. Dah jangan tunang laden. Dugi aki. Hai babu hai. Hai. Mena hai. Sandu ko sudah berapa? Ada. Ini mah ready ham kasih. Baik babu liur. Serba seorang. Bulu seorang. Bulu seorang. Sudah. Siapa menang? Siapa menang? Ini gede-gede kata zakainya nih arone. Untuk siapa menang dia? Siapa menang enggak? Coba. Kosong masih sirang bisa. Siapa menang kok? Ini tuh lagi ya. Mau bani pun main wani betul. Sampai nak sini. Langkah, usul saya ni kali dulu. Iya, kali usul. Oh, kaya ya. Kau kau pakai apa?
Sorry. Akaya keyboard. Hey, Bigo tua. Cameraman. Ada cameraman. Ya, malah gus lagi dan. Ya, gus lagi dan. Ya, lampin gedan. Dompet kita nengah. Apin gedan. Gandamun. Hey. Pulau-pulau kanan abdang. Kanan ulan. Baik. Coba deh. Makan lagi. Mà cháu không lúc nào đi chả ơi mà ra đi. Jangan ni pun, jangan. Ai để bà được khulum mình tanya. Ai chính là mà món khani thì cái đồ ham mẹ đấy. Chính là đây yo puja kan. Thì cái mà này 파이롱에 가긴 좀 사는 당내 부스로 배 가면 버스 탐에 가는 거 날래 당내 부스로 가면 다이버 세컨드 타임 아주 파이긴 부스로 못함 잡아타이 그리고 마바그 파이롱에 가라고 또 부자가 비자 가잖아. 어이 바보 주바이 Monterai babu. Mari ku bohong, mandi ke sana. Ana, akan na bilang ko. Sini pun gak ada paruh. Makan na yung bukon dasun. Makan na yung bukon dasun. Ada paruh dah wajang deh. Ada paruh dah wajang deh. Baik. Baik. Hah? Baik. Ada uara. Paruh hijau. Awas oh. ini mana pali hak Layan ni. Lanan dah hamar. Anak gider sefalia gider tar. Jangan nak semua bisa tu mana. Oh, madhe pun kendalai. Madhe pun ada baik. Kau skin Allah besar bisa. Terang borna hada ni. Oi, kidia. Kulu nolah nak hamar. Nung budora. Nung budora. Kan? Dora ya. Dora sampai dora. Aha. Sini nek. Hah, awe. Hai. Nah, bahasa ini kere. Ini coklat. Happy birthday to you. कमाल है यार कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे माले Oh, happy birthday na. Bisa ni lah, turun deh.
नोंसो खांदों Itu. Baik. दौरि खानाय दौरिया सोरबा दौरि नांगौबा लांफै हमना लाखानोसै जमा हमजाखानोबो दैखौ सारग्रो नोङो खायनो बोसोर मोनसे बोसोरसे दंबावो आरो Happy birthday. बैसागोनि हेपि बार्थडे Ah. Deh. Sahabat buat trik cina deh. Magic trick. Magic cina deh. Wah, malam neng nama. Nah? Ma magician neng. Ay, ina. Zadugar, sahabat pokoknya mari di Zadugar. Magician. Magician. Hah? Geligunu. Bapak sampai dong. बैसागोनि बोथोर फुजा खुंबाय बैसागोनि Apa ya momonku ayo momonku. दा गोथैसो बावनो जगार बानायबाय दं बोसोरे बोसोरे बावो Jangan beda. Apa gilir? Magili. Ya. Ingili zaman. Nunggu nanai sung. Nusu YouTuber. Kat, ayo dua dengar. Hana? Lihat dari mensolo lah bedanya. Mari ke dikai di. Ya, pada mana ini? Oh, makan bedang. Hah? Hamsta ketisini bangun. Ketiga nangis dah ke? Ketisini bangun. Nah. Anak gede kada itu. Makan bedang. Sakit lagi. Hah? Siu bawa na sakit lagi. Ese lo. Dah puasa ham ni. Nah. Jangan kelam. Or video bi kesasa. Hai, ये क्या किया तूने? ये पानी नहीं है, पानी अलग है। ओ वो दिया को हाँ यो माबाखौ यो नोरै आखाइखौ ओरै साथि सायाव लानानै ओरै खर' सायाव ओरै ला नों मनाव सगोना इथिं थामाय उथिं दे ओइ दे खर' सायाव ला Agak lagi atau क्या होगा? ऐसे दादा तो बस टीवी देख रहे हैं। ये दादा को देना है इसको दादा को देना है बड़ी तरह अब बोल रहा क्या है? वो मैं आशीर्वाद लाया हूँ इसके लिए हाँ कुलुम कुलुम आं माबानि लामा बालाबदो नोंनो क्या दिया है? वो जो तेरे को मैंने दिया था ऐसे क्या दिया है? इसको भी दिया है क्या दिया है? तू भी ले क्या दिया है? क्या दिया है? खालेगा। Laya mantap. आबै आबौ आं मा जागोन आबै आबौआनो जागोन आयं माने आयं आबै आबौआनो जागोन र' आबै आबौनो गोथि बावदो आबै आबौखौ आंथ' नुवाखै थेवबो आबै आबौआ खान्थि सिमावनो जबाय दांदो Kau manci bayi di ruda. Second nikah. हा Second nikah. Manci bayi di ruda. माबा रसिं लांनो Apa ya? Nini awi mana? Abai. Nini mami mana? Aku buat sampai dah. Abai. ओइ नों मा खाथिना हैनो हाय Tatang tembuk terang
आसामा थांनायफोराव बर'बो सिगिनाङा नै आयं सिगिनाङा दे जोंखौ आयं सिगिनाङा ओरैनो मिजिब खाथाबसोदो ओरैनो मिजिब खाथाबदो बावखांबाय दानिया Raza, ini fitakı surayın da. 사과를 저기 기야 Ay, doğru bu giya da. Din saya. Berlai. Itu hamba. Hai. Đây, kim đi. Vậy. Ani kita lagi. Cái thằng ấy. Suka ke? 네, 그럼 봐. Anya biar buku lu mah, Tang. Biar buku lu. Eh. 가. 이제는 너가 너를 잡는데 포레는 거를 잡자. 우리 시포라 뭐든 뭐든 아무 카바를 저기 사람이 이 사람 뭐든 그런데 시험 보고 뭐 했어? 미친 갈래? 에이. Uma baby? Oh. Sana kau bawa baby dulu. Sampai dia. Nunggu ni ada lagi anda. 등탁 아니야 뭐 등탁 되네 봐 저도 좀 봐봐 아스 내가 또 공부하는 거 풀는 거 싸움 시키려면 Ikan kasar. 야, 그럼 그래. 그럼 딱 나다 그럼 그래. Đây, chú ơi, chú ơi. 네. 이렇게 막나고 있는 순간에 봐봐 나 보는 거 Rồi mau cho đi đi. Để không xem cho mà xem. 네 나다 맞고 네, 호나네. 네 나다 맞고 네 우리 무슨 거다는 무슨 보시아가 버튼이 푸름 덱다리 나다 그든 맞대 그든 비아디 보라 푸름 되대 비아디 보라 잡아디. 이제 봐. 같이 봐. 아 마고 빠네 이제 다 빠네 Ganna nai, jai na zia. Sendiri. Isola ya. Makan gande. Apa saya itu? Sengkel cuba mana? अच्छा लग रहा है 누가 부자니가 가봐 인세 दुर्गा पूजा नहीं कबाई Durga udah ada di rumah aku. डिंडिंग बाबू Gedere ba khadeng khane durga puja nita khaye. गिर के ना दुर्गा पूजा लगे 네, 하pen lompen kan. 호재리 만전 평자 가가 Ini lompen kan. 에이 산자도 아까 그거 많아서 Sikit saya. Solaya siam tu cenderung ang ini kan ayah ini bagian sana ni mau ya 쉬우는 건데 ini bagian yang mau dihaikan di sini terus banyak ada
चेन्ज खालामनो माबा जायाना हायो चेन्ज खालामनो होनाय नङा हायो हायो सोंना फैखादों सेमथ' जोंहा इ बेलेगके थांना लाना फैदो आं बेलेगके आइमुदो थांनानै बायना हरदोंमोन आरो एसे दासो गेदेरथारबाय दिंलेथारबाय मानसिखौनो गेदेर मनाखौलाय मानो लाबाय थादों गुरै फिटिं गानबा बरिया नुगोन बाबु बरिया नुदो लंपेन्टआ गोजा जादों नामा गोरा जादों नामा जायाखै बरिया जादों wah naninya wah icibai wah borian deh malam deh गोरा जादों ना deh geluan kan nang deh गोदान गोदान थांसै बिसोर oh golden chain बानायना लाना फैदो fai stiker dong koma stiker musobai nah dah angin doknang deh kai angin le arunai bangnya Ada bisa kita gift lab deh. lu khup nang le gede kai Nadia isi ngomong Pegang isi. bai singlon gendel angin onai ke apa na ya kape thi na Esa Iki kamu deh. Ang gift Indi nih thank you ini dok nak Meni deh. thank you Tadi meni deh. meni Meni. mai meni Gift ke? Mencelo sa aja mbak mencelo yo dok nak mene imece no te mili na dekha chong konche mili na dekha chong mili na dekha lana nya ini dok nak thank you so much okay kape ada meni mana kami ini my boy देखो ना ये फुल पिंक कलर ग्रीन कलर मजा ना बेही बिदु सुबथाय बरिया जागोन गाननो इन्दिनि दखना मारिन्दे कमेन्ट नेक्स्ट टाइम मारिन्दे मोजां दे मोनसे गुमिनि सेलेक्सना थैंक यू उरा आइखलि उरा इन्दे खानबा Mende. Ayay! Ayay! क्या रे इतना क्लोजअप क्यों ले रहे 자 बैसागुनि ना लाखिनो दे मा ना इयो ए एक्स जागोन सुथाया इयो ना लाखिदे बैसागुनि ना जानाय दे जाब ना ओ चुटकी नोङो एकोला बासै एकोला बासै नोंनो आर'नाइ गांसे नांगौमोन ना नोंनो मा आर'नाइ गांसे नांगौमोन न' नों दुगैयाखैना इनिखायनो होआसै नोंनो दा दुगै दै मिनि ham इखिना बेदि ना बे पारखि जोंहा दायो खुलुमखांजोब्बाय फुजा जोब्बाय जोंहा दा जानाय लोंनायनि साहा फिथा जानाय लोंनाय जगार खालामनोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आङो नोंथांमोना माबोरै नांखो खिथाबानो जाबाय कमेन्ट खालामनानै ओमफ्राय बैसागोनि नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय थाबाय गासैबो मोसा रंजा लोगोफोरजों मोसानो थां बिदिनो इन्जय खालाम बैसागो बोथोरखौ स' बाय बाय गाइस आंखौबो विश खालामहरबानो जाबाय स' बाय बाय ओइ बाय बाय करदो बैसागोनि बोलो हैप्पी बैसागो
नङाबा बैसागोनि गोजोन हामलायनाय थाबाय होनना बुं। दा जों माबा मा होनो मोज्लाय बिदै नागिरहैनाय दे। मा मोज्लाय? जामलायखौनो मोज्लायनो जाम चल गाड़ी स्टार्ट कर जामलाय बिदि जागोन जा आं जाया आं जानाया दाख्लि एवनायलाय आं एवनायथ' एवदो थांनाय बोसोराव एवदोंमोन जानो हरनो दंमोन ओइ निस्थियावनि रं केजि 12 अ नोंसोरो जामलाय बिदि जादोना जायाखै बैसागु थिनि जायोना बोरै नुवा केमेरायाव ओइ केजि 12 खरल'सो ओइ नै बोरलै ए आसिदो माबा जायाखै ओइ थाइजौखौ सप्पा जादों नोंसोर बैसागोनि जामलाय बिदि जादोना जायाखै जामलाय बिदिया बा बेलेगाव टाउनफोराव बेसेबां दाम जादों 1500 हा अ खैजिमा जोंथि खैजिमाखौनो होनो खैजिमा बोरै जादोना जायाखै आं जानो हायालै दा जायो नोंसोरो हानोनो जा नागिरो जायो हानबा बिखौ ब्लगखौ नेक्स्ट ब्लग बानायगोन हानबाथायसो बानायगोन हानाबा बानाया जायोना जाया मोनोना मोना नोंसोर बिबार थाइजौआ बहुत थाइदों दे बोग्रि बायदि थायना दं बेबो दानफायनो नागिरनायखाय थाइदों एबार माखौ दानफायनाङाथो होननानै थाइदोर' सब थाइजोबदो एबार फांसेबो बाखि गैया मा बाय बाय